लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आंनि दिनैनि बे भिडिअआनो जागोन लोगोफोर जोंहा मेरि क्रिसमास दिनै 25 डिसेम्बर बयबो मिथिखायो 25 डिसेम्बरा मा सान अब्लाबो आङो दिनै नोंथांमोननो शेयार खालामनो नाजाबाय लोगोफोर जोंनि गलमा मण्डलिनि जि बर'दिन सेलेब्रेसन खालामनाय हाबाफारिखौ आरो जोंहा बेयाव माबायदि गाजा गोमजा हाबाफारि जागोन आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन आङो दायो सिङाव एन्ट्रि जालांसै आरो ना लोगोफोर जोंहा बिदिनो गोबां आलासिफोरबो बाहागो लाफैदों आरो आङो बेसेबां आलासिफोर फैदों आरो माबायदि आरो हाबाफारि जागोन माबायदि बरायनाय लागोन आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन आरो दे लोगोफोर दे अब्ला लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय था आरो नोंथांमोना हानाय एसेबांखौ बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरो ना बयबो नुनाय बायदि आरो ना जोंनि जि गेदेर बर'दिन बे हाबाफारिखौ बयबो नुनाय बायदि दे लोगोफोर नायलांबाय था जोंहा नैबिदि एन्ट्रियाव नैबिदि गेट बनायनाय जादों आरो ना लोगोफोर एकदम सिम्पलै बनायदों आरो ना सिम्पलै बनायनाय जादों आरो बेनिफ्राय आङो दायो सिङाव इन जालांनोसै लोगोफोर नायलांबाय थादों आरो ना जोंहा नैबेयाव मण्डलिनि सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारिजों लोगोसे मा होनना बुङो डिकन बिथां सिमसन बसुमतारी बिथांमोना बेयाव आलासि रिसेपसन खालामदों थिगानो ना सार मेरि क्रिसमास थेंक इउ एसे सिङाव आङो हाबलांनोसै जोंहा प्रग्रामा हाबाफारिया जाबाय थादों आं एसे लेट जाबोबाय आरो ना लोगोफोर दे लोगोफोर नायलांबाय था सिङाव एन्ट्रि जालांनोसै जोंहा बाखि हाबाफारिया जानानै थांखांबाय दायो जोंहा नैबे समाव आलासि बरायनाय हाबाफारि आरोना एसे सिङाव एन्ट्रि जालांनोसै आंबो लोगोफोर आरो बेसेबां मानसि जादों एसे दिन्थिनो नाजानोसै आरो गुवारै नायलांबाय था गोबां आलासिफोर बाहागो लाफैदों नुदों दा नै बिथांमोनहा जाहैबाय नैबे गेदेर बर'दिनाव लिंहरजानाय आलासि आरोना गोबां आलासिफोर मोननो हाबाय नैबे बोथोराव गोजोननाय मोनो दायो जोंहा आलासि बरायनाय हाबाफारिया जाबाय थादों बेनिफ्राय बिनि उनाव फारियै प्रग्राम बायदि जालांबाय थासिगोन आरो जिरायसो আমি অন্য এটা নম্বৰলৈ যাওঁ আমি স্ক্ৰিপচাৰ ৰিডিংটো প্ৰথমে লওঁ স্ক্ৰিপচাৰ ৰিডিঙত আছে ইংলিছিং চাৰ দিম আৰু তেখেতে কৰিব ইংলিছত লুক চেপ্টাৰ 2 ভাৰ্ছ 11 তেখেতক মই আগলৈ আহিবলৈ অনুৰোধ জনাম आं दायो फरायनो लादों लुक chapter 2 verse 11 for the God so loved the world that he gave his one and only Son that whoever believes in him shall not perish but have eternal life
Isaiah chapter 9 verse 6. Distinguished guests, invited guests, in the pastor of the Bolma teachers, dignitaries of teachers, and also the reception committee, the youth department, and the women department, on behalf of our government, on behalf of the Chief Executive Mayor, Mr. Promoter, and on behalf of my family, I would like to extend my heartiest greetings to you on the eve of celebrating today's the Merry Christmas. All respected chairperson and regular, respected pastor and secretary and invited guests and all who are present here. Now I am going to recite a Bodo poem. It is written by Binuel Warren. The poem is about Christmas. Ayaw boroli, nam sopilay bay. Rosarani ni satia, dum sadam pine bukum nangai. Ozdarani uthala, dogo. जोंना प्रग्रामा जोंनि चिल्ड्रेन प्रेजेन्टेसन दिन्थिफुंनाया एसेखिनियावनो जोबबाय। आसा खालामबाय जोंनि गथ'फोरा जोबोद रंजाबाय, जायाब्लाबो बेले बेजेबाबो उल्थां फाल्थांजों जोंनि प्रेजेन्टेसनखौ दिन्थिबाय। बेखिनियावनो जों जोंनि प्रेजेन्टेसनखौ दोनथ'बाय।
আৰু মই অনুৰোধ জনাইছোঁ আমি সকলোৱে এবাৰ থিয় হৈ ডাঙৰকৈ এটা আমি হাত চাপৰি দিওঁ। Thank you. Sugra peligra goथां आरो गोथां इसोर जिसु हाजासे आफा नोंथांखौ हामबाय आरो हामबाय होनदों। दिनै आफानि 2024 मायथाइनि बे आफा गोथार बर'नि जोङो आफा गाजा गोमजायै जोङो खुंदों। गासै बुहुमाव आफा नोंखौ मोनथिग्रा, नोंखौ सिनायग्रा, नोंखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो बिसारिफ्रा दिनै आफाखौ खायसे जादों। थिग बेबायदिनो दिनै आफा जों गमा बेप्टिस्ट मण्डली महरै जेसेबांखिनि फोथायग्राफोरा आफा जोङो खायसे जाबाय। दिनै आफानि बिसाखि बे परियालफ्रा आफा गावसोरनि लोगो गावसोरनि बाय बाहागिफोरखौ आफा दिनै रंजानायजों आफा लिंदों। आफा बेबायदिनो गोबां आलासिफोरखौ जोङो दिनै मोनदों। बेनिखायनो आफा इसोरजों थारैनो जोङो गोजोननाय मोनदों आरो जों बिसास खालामदों आफा जों जेसेबां गोजोनदों आफा बेनिफ्राय बांसिन जोङो गोजोनदों। आफा दिनै आफा जोंनि गमा बेप्टिस्ट मण्डलीनि जि गोथार आफा बर'नि मुङै जि हाबाफारि दिनै बे हाबाफारिफ्रा गोबां फोथायारिफ्रा आफा नोंनि मुङै दानफोरखौ लाबोदों। आफा सोरबा बेबायदिनो हामबाय होननायनि मुङै दान लाबोदों। सोरबा
কৰিব